खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव लानानै फैदों मुम्बाइ नोगोरमानिफ्राय मोनसे गिदिर रादाब। मुम्बाइ नोगोरमानिफ्राय लानानै फैदों गिख्रंथाव बिल्डिं गोग्लैसिननाय जाथाय। हरनि समाव जायो बे गिख्रंथाव गोग्लैनाय जाथाय। भिवन्डियाव कोहिनूर बिल्डिंआ गोग्लैनायनि जाहोनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। मोनब्रै थानालनि बिल्डिंआ गोग्लैनायनि जाहोनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो मावख'आरिफोरा गिखांनाय मोन्दों दि माखासे सुबुंफोरा दासिमबो मालबे सिङाव थाबथानो हागौ होननानै। बे दुखुनांथाव जाथाया जायो जेब्ला बिल्डिंआव फाहामनायनि खामानिया सोलिगासिनो दंमोन। नोगोर आफादनि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिल्डिंआव मोन 48 खथाफोर दंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे बिल्डिंखौ सिगाङावनो नोगोरारि बिबानगिरिफोरा रैखाथि गैयै होननानै फोसावखाबायमोन आरो जाथायखौ नोजोर बोनानै रैखाथि हान्जाफोरा दासिमबो अपारेसन सोलिगासिनो दं। लोगोसे सुबुंफोरनि थाबथाना थानाय सन्देहआव गिलिर मिशनारि खामानि मावगासिनो दं रैखाथि हान्जाया। भिवन्डियाव कोहिनूर बिल्डिंआ गोग्लैनायनि जाहोनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। मोनब्रै थानालनि बिल्डिंआ गोग्लैनायनि जाहोनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो मावख'आरिफोरा गिखांनाय मोन्दों दि माखासे सुबुंफोरा दासिमबो मालबे सिङाव थाबथानो हागौ होननानै। बे दुखुनांथाव जाथाया जायो जेब्ला बिल्डिंआव फाहामनायनि खामानिया सोलिगासिनो दंमोन। नोगोर आफादनि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिल्डिंआव मोन 48 खथाफोर दंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे बिल्डिंखौ सिगाङावनो नोगोरारि बिबानगिरिफोरा रैखाथि गैयै होननानै फोसावखाबायमोन आरो जाथायखौ नोजोर बोनानै रैखाथि हान्जाफोरा दासिमबो अपारेसन सोलिगासिनो दं। लोगोसे सुबुंफोरनि थाबथाना थानाय सन्देहआव गिलिर मिशनारि खामानि मावगासिनो दं रैखाथि हान्जाया। मुम्बाइ नोगोरमानिफ्राय लानानै फैदों बे समनि गिख्रंथाव बिल्डिं गोग्लैसिननाय जाथाय। भिवन्डियाव कोहिनूर बिल्डिंआ गोग्लैनायनि जाहोनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया जायो जेब्ला बिल्डिंआव फाहामनायनि खामानिया सोलिगासिनो दंमोन आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे बिल्डिंखौ सिगाङावनो नोगोरारि बिबानगिरिफ्रा रैखाथि गैयै होननानै फोसावखाबायमोन।